खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 5-2-0-2-3 बारायजों रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय फिसाज्लाया फिसाजोखौ जुलि खालामनायनि फिसाज्लानि बिफाया गावथारजाबाय। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय रासुलपुराव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुंखौ गावनि बिहामजोनि नखरनि मानसिफोरा गावथारनानै बुथारदों। गावथारजानायनि मुङा जाबाय ओमकार सिंह गुर्जार। रिपर्टनि बायदिब्ला ओमकार सिंह गुर्जारनि फिसाज्ला अंकितजों आरो गावथारग्राफोरनि नखरनि फिसाजोजों थांनाय 4 बोसोर सिगांनो दोनखारलायनानै जुलि जादोंमोन। मानोना हिनजावसानि नखरनि मानसिफोरा बिसिनि जराखौ मानियाखैमोन। उनाव जुलि जाखांनानै न' फारसे फैनाय समाव बे जाथाया जादों आरो हौवानि नखरनि मानसिफोरा बुथारग्राफोरनि सायाव हिनजावसानि बिफा आजाद, बिदा प्रिन्स, बिदा प्रमद आरो बानायसो दीपकनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव उत्तर प्रदेश पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। btआ सरकारा साख्रि होनो हागोन होननानै btआ गोरोबथायाव जेबो लिरनाय गैया। दिनै 3 बोसोर जानोसै सासेनोबो साख्रि होनो हायाखै। सिमा बारनायखौ जों हेंथा गैया, जों बरायसो गोजोनोसो, नाथाय बेखौ खेल खालाम माबायदि बारायनो नागिरदों। बे बाथ्राखौ बुंदों बिबिएफ हान्जानि जर'खा मेलाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुराव खाम्फा बरगयारि बिथाङा। बेखौ बुंनांगौब्ला आं सोरखौबा रायनो लुबैयाखै, बे सिस्टेमनि खोथा। जोंनाव बिटिसि एकर्डआव लिरनाय दङ 4th ग्रेड एन्ड 3rd ग्रेड साख्रिखौ बिटिसि सरकारा होनो हागोन होननाय। बे आयेनगत भाबै बे माबाखौ पावारखौ बिटिसिनो अर्पन खालामदों। ओंखायनो जोंनाव 40टा जि डिपार्टमेन्ट दं, बे 40टा डिपार्टमेन्टनि 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड साख्रिखौ बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनि दिनाव बिपिएफनि दिनावहाय CSP सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानानै सिलेक्सन खालामनानै एपइन्टमेन्ट प्रसेस खालामनानै एपइन्टमेन्ट होनाय जादों। सोरो जेबो मिन्थिया, खारन बिटिआर एकर्डआव खुनु लिरनाय गैया जे बिटिआर गभर्नमेन्टआ बिटिआरनि अथरिटिया साख्रि होनो हागोन होननाय बेवहाय जेबो गैया। ओंखायनो बिथांमोनहा बिनि सम्पर्के गुरुत्वबो गैया। दिनै नखर नखर साख्रि होगोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन। मेट्रिक फेला चौकीदार साख्रि मोनगोन, मेट्रिक पासआ उमुक मोनगोन, मास्टार मोनगोन, केरानि मोनगोन, अफिसार मोनगोन, बायदिसिना बिथांमोनहा कमिटमेन्ट होनानै थांनाय इलेक्सन गेलेदों। दिनै 3 बोसोर जानोसै सासेबो बिथांमोनहा साख्रि होनो हायाखै। मालायनि फिसाफोरनि खोथाखौ बाद हो, गावसोर बे जायफ्रा एकर्ड सिगनेचार खालामदों बे दलनियाबो सासेबो मोनाखै। गावनि नखरनि गावनि फिसाफोरखौ होनो हायाखै, गावनि बिदा फंबायखौबो होनो हायाखै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे बर' सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला पुलिस बाजारनि सिङाव थानाय हरिसिंगा गामिनि थागिबि रजनी बर' बिथांनि अनजालु फिसाज्ला हिमन्त बर' बिथाङा ट्रेक्टरखौ सालायलांबाय थानाय समावनो लामा ससेयाव हरखाबै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। आं राजखान्थिनिफ्राय सयनास लागोन, थेवबो हाग्राखौ रावनोबो होआ। बिपिएफनि सोद्रोमाफोरानो हादान सिफायनो थुलुंगा होगासिनो दङ। इउपिएल हान्जाया जेब्लाबो गोजोन आरो जौगानायखौ साननो रोंगौ। बे बाथ्राखौ बुंदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिदों। हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोन्दों बिपिएफआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा। आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। बिथांमोनखौ जोङो हा होनो थाखाय हाखौ थि खालामखाबाय। बावैसोनो जों बिथांमोननो हाखौ रानसिगोन आरो हाग्राखौ थैबाबो होआ। नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सयनास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कमप्रमाइस खालामो। जोङो खोनादों लामा बानायगोन, बे बेसेबां आवगायदों सार? लामाथ' नङा बियो, फरेस्ट रडसो। फरेस्टआ बेयाव डिउटि होनो मा होनो नांगौ जायो, ओंखायनो बेखौ जोङो खालामगासिनो दङ। फ्राय जोब्बायानो, 1.5 किल'मिटारसो दंबावो। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।